खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सानब्रै गोमानानै थानायनि उनाव जिउ गैयै गोथै देहा बोखांनो हादों थांनाय 5 मार्चनिफ्रायनो गोमादोंमोन सासे फरायसाया मैया गोथै देहा मोनबाय बङाइगावनि रेलवे मार्केट साखाथियाव हिनजावसानि गोथै देहाखौ मोननो हादों जगन्नाथ कुमार राजनि थाखो 10आव फरायनाय फिसाजोआ थांनाय 5 मार्चनिफ्रायनो गोमानानै दंमोन नाथाय मैया थैनाय हालोदाव बोखांनो हाबाय थैनाय हिनजावसानि बिफा जगन्नाथ कुमार राजआ फोरमायथिनाय बायदिब्ला मोनाबिलि 6 रिंगासोआव बायजोआव थांनो होनानै फिसाजोआ न'नि उनथिंजाय थांदोंमोन नाथाय गोबाव समनि उनावबो फैफिनैलाय बिमाया टयलेटआव नागिरहैदोंमोन नाथाय मोननो हायाखैमोन आरो बे समनिफ्रायनो गोमानानै दंमोन होननानै फोरमायथिदों गोमानाय सानखालि न'खरनिफोरजों लोगोसे खाथि खालानि सुबुंफोराबो जयैनो गोबां नागिरदोंमन नाथाय मोननो हायाखैमोन बिफायाबो गुबुन गुबुन जायगायाव हरसे नागिरदोंमन अखानायैबो नागिरदोंमन नाथाय मोननो हायाखैमोन होननानै फोरमायथिदों आरो गोमानाय खौरांखौ लानानै पुलिसनोबो मिथिहोनाय जादोंमोन होननानैबो फोरमायथिदों 5 मार्चनिफ्राय गोमानानै थानायनि उनाव मैयासो अदेबानि 8 मार्चआवसो बङाइगावनि रेलवे मार्केटनि साखाथियाव गोथै देहाखौ मोननो हादों आरो बे बुथारनाय जाथायाव सरफराज हुसैननि आखाइ थानायनि सन्देह होननानै फोरमायथिदों हिनजावसानि बिफाया मानोना सरफराज हुसैना हिनजावसाखौ नारानाथार मोजां मोननो नाजाबोदोंमोन आरो 18 बोसोर जानाय लोगो लोगोनो हिनजावसाखौ गावनो एंगारनानै होनो थाखायबो सरफराज हुसैना हुमखि होबोदोंमोन होननानैबो फोरमायथिदों बेनिखायनो सरफराजनि सायावनो सन्देह दं आरो दुथांनि हेंथा एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों नाथाय पुलिसा बेनि सायाव दासिमबो जेबो राहा लायाखै आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै जाहाथे साजा होयो बेनि थाखायबो दाबि दैखांदों थैनाय हिनजावसा गथ'नि बिफाया लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैनाय लोगो लोगोनो बिटिसिआव दैदेनगिरिफोरनि गेजेराव हाद्रि बाला सारनाया जागायबाय नामा आइजोफोरजों समाज बेरेखायै सोमोन्दो लाखिनायनि अजद फैदों बिपिएफनि दैदेनगिरि अदेबानि बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिनि सायाव लकसभा बिसायख'थिया खाथियाव सौफैनाय समावनो खाम्फा बरगयारिनि सायाव बे अजदआ फैदों बेखौ लानानै खाम्फा बरगयारियाबो खौरांगिरि मेल हांख्रायनानै बेनि सायाव खेंफोरथि होदों खाम्फा बरगयारिया फोरमायथिदों दि 8918740990 नाम्बारजों सुबुंफोरनाव भिडिअ हरदों आरो भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायहरदों दि खाम्फा बरगयारिया समाज बेरेखायै आइजोफोरजों सोमोन्दो लाखियो बेबायदि सुबुंनो क'क्राझारखौ माबोरै सामलायनो होगोन आरो बेबायदि सुबुंखौ रायजो राजाफ्रा मोजां मोना खाम्फा बरगयारिखौ मानो एमपिनि थाखाय पेनेल लिस्टआव होखो आरो खाम्फा बरगयारिया गावनि मुंखौ पेनेल लिस्टआव होनो थाखाय हाग्रामा महिलारिनो बेसेबां कोटि रां होखो बेबायदि बुंनानै मानसिफोरनि मबाइल भिडिअ दैथायहरदों होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारिया बेनि सायाव बिथाङा बुंथिदों दि बेबायदि भिडिअ दैथायहरग्रा सुबुङा बेरेखा दोलोनि सोरबा जानो हागौ नङाब्ला सोरबा एमपि टिकेट लुबैग्रा सुबुं जानो हागौ नङाबा सोरबा आंखौ मोजां मोननाय सुबुं जानो हागौ होननानै बुंथियो बिथाङा आरो क'क्राझार लकसभा बियाबाव आंनि मुङा अदेबानि खाम्फा बरगयारिनि मुङा एमपि बिसायख'थिनि थाखाय रोखा जागोनखौ लानानै मेगन सादों आरो खाम्फा बरगयारिया बिजाथि महरै गसङोबानो बिपिएफ दोलोआ देरहासागोनखौ सहायनो हायाखै बेनिखायनो बे सोलोखौ खालामदों होननानैबो बुंथियो आरो बिपिएफ दोलोआ क'क्राझार लकसभा आरो दरं उदालगुरि बियाबाव देरहागोना रोखा होनानैबो दाबि खालामो खाम्फा बरगयारिया रायजो राजाफ्रा खालि भट होनो थाखायल' नेनानै दंसै होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा सानसिल्क सिराम मेगा मिस नर्थ इस्ट 2024आव देरहासार जानो हानाय दीप्ति बसुमतारीखौ क'क्राझार जिल्ला बिसाया बरायदों दीप्ति बसुमतारी बिथाङा क'क्राझार जिल्ला झारबारिनि थागिबि थांनाय बावैसो सान सिगां सानसिल्क सिराम मेगा मिस नर्थ इस्ट 2024आव बिथाङा देरहासार जानो हादोंमोन बेनि सिगां बिथाङा 2022 मायथाइयाव मिस बड'लेण्डआवबो देरहासार जानो हादोंमोन बेनि उनावनो थुलुंगा मोननानै बिथाङा सानसिल्क सिराम मेगा मिस नर्थ इस्ट 2024आव बाहागो लाहैदोंमन जेराव बिथाङा देरहासारनायखौ मोननो हादों सानसिल्क सिराम मेगा मिस नर्थ इस्ट 2024आव नर्थ इस्टनि 8 रायजोनिफ्राय बादायारिफ्रा बाहागो लाहैदोंमोन गाव गावनि हारिमु आरो जायगाखौ रिप्रेजेन्ट खालामनानै बादायारिफ्रा बाहागो लाहैदोंमोन बेयाव बिथाङा देरहासार जानो हादों बिथांनि देरहासार जानायखौ दुंब्रुदै बरायदों क'क्राझार जिल्ला बिसानिफ्राय बिथांनि बे देरहासारनायाव आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि गोबां बिहोमा दं होननानै फोरमायथिदों जायख्लं बसुमतारी बिथांनि बानजायनायाव थांनाय 2020 मायथाइयावनो आर'नाइ एन्टारटेनमेन्टखौ दानाय जादोंमोन आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि फाउन्डार एन्ड डाइरेक्टर जायख्लं बसुमतारी बिथाङा बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरखौ बिउटि पेजेन्टआव बाहागो लाहोनो थाखाय खामानिफोरखौ मावगासिनो दं
आरो फैगौ जुलाइ दानाव बिनि ब्रैथि सिजनखौ खुंगोन होननानैबो फोरमायथिदों। भारतनि देरसिन मेल बिउटि कन्टेस्टखौ खुंग्रा रबार'नि फाउन्डार एन्ड डाइरेक्टर पंकजखौबो हांख्रायहरदों आरो बिथाङा बिचाराव फैगोन होननानैबो मिथिहोदों। जायनाखि रबार'आव मोनफ्रोमबो रायजोनिफ्राय सासेल' बादायारिया बाहागो लाहैनो हायो, नाथाय बिचार ओनसोलाबो मोनसे गेदेर ओनसोल, बेनिखायनो बिचारनि थाखायबो जाहाथे मोनसे जायगा दोनो बेनि थाखाय पंकजखौ खावलायनाय जादों आरो बिचारनि थाखायबो मोनसे जायगा दोननो थाखाय पंकजआ खोथा होदों होननानैबो फोरमायथियो बिथाङा। चिरां जिल्लानि फाथाबारि, औगुरि, बर'फोथार, थुक्राझार, बेंटल, खैला-मैला आरो आमटेका ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आइ दैमानि सायाव आइ फुवालि दालांखौ मैया बेखेवनानै होबाय। थांनाय 2019 मायथाइयावनो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सोरखारनि समाव खाम्फा बरगयारी, चन्दन ब्रह्म बिथांमोननि नुजाथिनायाव आइ दैमानि सायाव आरसीसी ब्रिज बानायनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा अन्थाइ खाम्फाखौ बेखेवदोंमोन आरो बेखौ NESIDS 2018-19 सिङाव लुनाय जादोंमोन। दा आबुं महर मोनबाय। गासै 916 मिटार लावथाइनि आरो बेखौ गासै 68,96,94,656 रांजों लुफुंनाय जादों। बेखौ मैयानि सानाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होबाय। EMBR फेरेंगा, MP रेनगोरा नार्जारि, MLA जयन्त बसुमतारी बिथांमोननि नुजाथिनायाव प्रमद बर' बिथाङा मैया बे दालांखौ बेखेवनानै होबाय। बेनिखायनो बेफोर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मैयानि साना मोनसे देरहानायनि सान। मैयानि सानाव बे दालांखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होबाय। आरो बे दालांनि मुंखौ NTBनि मुंख्लं दि जाब्रांनि मुङाव दोननाय जाबाय होननानैबो मिथिहोदों। आइ दैमानि सायाव आरसीसी दालां मोननो हानाया फाथाबारि, औगुरि, बर'फोथार, थुक्राझार, बेंटल, खैला-मैला आरो आमटेका ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव रादाब। मानोना बेफोर गामिफोरखौ आइ दैमानि अनगायैबो नांगोलभाङा दैमायाबो बेंखननानै लायो, जायनि थाखाय दैज्लां बोथोर फैनाय लोगो लोगोनो बिथांमोनहा दैबाना जानायनि थाखाय गुबुन जायगायाव थांनो हाया। जायनाखि दैया भुटाननिफ्राय फैनाय, बेनि थाखायनो बिथांमोनहा नावनि गेजेरजोंबो दैखौ बारनानै थांनो हाया। जाहोनाव फरायसाफोरा फरायसालियाव थांनो हाया। बेफार फालांगि खालामग्राफ्रा दैखौ बारनानै गुबुन जायगायाव बेफार फालांगि खालामहैनो हाया। बेनि अनगायैबो बेराम आजाराव गोग्लैनाय सुबुंफ्राबो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालि फारसे फैनो हाया। बिबुंगोरा प्रबिन नार्जारिखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावबाय। चिरां जिल्ला काजलगाव डिस्ट्रिक्ट जुडिशियेल कर्टआ बे रायखौ होबाय। चिरां जिल्ला बेंटल फरायसालिमानि बिबुंगोरा प्रबिन नार्जारिखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावनायजों लोगोसे 25,000 रांनि जुरिमाना फोनांबाय। थाखो 9आव फरायनाय सासे फरायसुलिखौ जिनाहारि खालामदोंमोन बिबुंगोरा प्रबिन नार्जारिया। गरिब नखरनि हिन्जावसाखौ लेखा फोरोंनायजों लोगोसे खामानि मावनो थाखाय गावनि बेंटलाव थानाय थुक्राझारनि न'आव दोनफैदोंमोन। बेनि उनावनो हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन, जायनि जाहोनाव हिन्जावसाया गावनि जिउखौ फोजोबनानै लानायनि लामाखौ सायख'नानै लानो गोनां जादोंमोन। आरो थैनायनि सिगां गासै जाथायनि सोमोन्दै फरायसुलिया गावनि लोगोनो मेसेज हरनानै गालांदोंमोन। बेनि उनावनो बे जाथायनि सायाव गोलाव सम बिजिरनाय जादोंमोन आरो गोलाव सम बिजिरनायनि उनावनो चिरां जिल्लानि काजलगाव डिस्ट्रिक्ट जुडिशियेल कर्टआ बिबुंगोरा प्रबिन नार्जारिनि सायाव रायखौ फोसावबाय। जिनाहारि खालामनाया फोरमान जानायनि उनावनो बेंटल फरायसालिमानि बिबुंगोरा प्रबिन नार्जारिनि हेंथा जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजाजों लोगोसे 25,000 रांनि जुरिमानाखौ फोनांबाय काजलगावनि डिस्ट्रिक्ट जुडिशियेल कर्टआ। ग्रेजुवेट जानाय आरो डिप्ल'मा लानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 1 लाख रां होनाय जागोन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। ग्रेजुवेट जानाय आरो डिप्ल'मा लानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 1 लाख रां होनो थाखाय रादाय होदों। जायनाखि लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैबाय, दैदेनगिरिफ्राबो जेरैखि जाया बिसायख'थियाव देरहानो थाखाय दाजाबदानखौ खालामदों आरो बेनि थाखाय रायजो राजाफोरनि गोसोखौ गोजोन होनो थाखाय जेसे हायो एसे नाजादों। थिग बेबायदिनो कंग्रेस दोलोआ सोरखाराव फैयोब्ला माखासे खामानिखौ मावनो थाखाय रादाय होदों राहुल गान्धीआ। राहुल गान्धीआ बुंथिदों दि कंग्रेस दोलोआ सिगां सोरखाराव थानाय समावबो साख्रिनि मोन्थाय होदोंमोन। बे खेबाव फिन कंग्रेस दोलोआ सोरखाराव फैयोब्ला एप्रेन्टिसशिप मोन्थाय होगोन, जायनि गेजेरजों ग्रेजुवेट जानाय आरो डिप्ल'मा लानाय साफ्रोमबो लाइमोनफोरनो सोरखारि नङाब्ला सोरखारि नङै फसंथानफोराव 1 बोसोर एप्रेन्टिसशिप ट्रेनिं होनाय जागोन आरो बे 1 बोसोराव लाइमोनफोरनो 1 लाख रां होनाय जागोन होननानै बुंथिदों राहुल गान्धीआ। लोगोसे बुंथिबावदों दि एप्रेन्टिसशिप ट्रेनिं मोननाय आरो लाइमोनफोरा 1 लाख रां मोननाया लाइमोनफोरनि मोन्थाय जागोन।
बेनि अनगायैबो गासै भारताव दा 30 लाख साख्रिनि लांदां मासि दं। गिबियाव लांदां मासियाव 90% सुफुंगोन होननानैबो रादाय होयो राहुल गान्धीया। बेनि अनगायैबो ट्राक सालायग्रा, टेक्सि सालायग्रा, मेकानिक, दंफांनि मिस्ट्रिफोर, डिलिभारि होग्रा सुबुंफोरनि थाखायबो गोदान आयेन लाबोगोन। बिथांमोना जाहाथे मोजां थासारियाव खामानिखौ मावनो हायो बेनि थाखाय आयेन लाबोनाय जागोन। लोगोसे बिथांमोननो समाजारि रैखाथि होनो थाखाय आरो पेन्सन होनो थाखायबो आयेन लाबोनाय जागोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो आनजादफोराव पेपार लिक जाबाय थानायखौ होबथानो थाखाय गोदान आयेन लाबोनाय जागोन होननानैबो खोथा होदों राहुल गान्धीया। गंसे गेस सिलिन्डाराव आरोबाव 300 रां साबसिडि मोननो हाबावसिगोन। मिरु सोरखारा फोसावदों बे गोजोनथाव खौरांखौ। जायफोर पीएम उजाला योजना बिथांखिनि गेजेरजों गेस सिलिन्डार मोनो बिथांमोनहा आरोबाव 300 रां साबसिडि मोनबावसिगोन। जायनाखि पीएम उजाला योजना बिथांखिनि गेजेरजों मुलाम्फायारिफोरनो 300 रां साबसिडि होनाय जायोमोन आरो बे 31 मार्च 2024 आवनो जोबगौमोन। नाथाय बेखौ आरोबाव 1 बोसोर बांहोनाय जाबाय। अदेबानि 31 मार्च 2025 सिम मुलाम्फायारिफोरा 300 रां साबसिडि मोननो हासिगोन। मैया 9 मार्च अदेबानि आइजोफोरनि सानजों लोब्बा लाखिनानैनो मिरु सोरखारा बे गोजोनथाव रादाबखौ होफैदों आरो पीएम उजाला योजनानि गेजेरजों 10 कौटिनि गोबां नखरफोरानो मुलाम्फाखौ मोननो हागोन। दुखुथिया नखरनि आइजोफोरा बन नागिरनानै जाहाथे गोजान गोजान जायगाफ्राव थांनो गोनां जाया आरो बनजों संनाय खावनायनि थाखाय जाहाथे उखुन्दैयाव थानो गोनां जाया। बेनिखायनो आइजोफोरनि थाखायनो बे थांखिखौ लाबोदों होननानै फोरमायथिदों मिरुनिफ्राय। आरो नखरसेयाव बोसोराव गंजिनै गेस सिलिन्डार होनायजों मिरु सोरखारनिया 12,000 कौटि रां खरसा जागोन होननानैबो फोरमायथिदों मिरु सोरखारनिफ्राय। मटर साइकेल बा स्कुटिनि गोनांथि जानाय रायजो राजाफोर नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि काजलगाव एमएमएच हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय धामाका अफार लानानै फैदों। खालि 9,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथांमोनहा हन्डा एसपि 160 मटर साइकेलखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो हन्डा एसपि 160 मटर साइकेलखौ बायोब्ला 4,000 केशबेक अदेबानि 4,000 रां मोनफिननो हानायजों लोगोसे बेसेन नाङालासे मटर साइकेलनि टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेटबो मोनफानो हागोन। हन्डा डिअ एक्टिभा स्कुटिखौ बायोब्लाबो 14,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बायनो हागोन आरो गोजाम डिअ एक्टिभा स्कुटि मटर साइकेलखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथाङा 1,000 केशबेक मोननायजों लोगोसे बेसेन नाङालासे टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन आरो गंनै हेलमेटबो लोगोआव मोनफानो हागोन। बेफोर खाबुखौ नोंथांमोनहा लानोबा गोख्रैनो काजलगावनि एमएमएच हन्डा श'रुमाव खौरां लाहरनो हागोन। 8720957824 नङाब्ला 9387560774 बे मबाइल नाम्बाराव फन खालामनानैनो नोंथांमोनहा खौरांखौ लाहरनो हागोन आरो बे अफारा 20 मार्चसिम थागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।